Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउस दङ हादर नाङै बेसेन बांनायाव सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो हादर नाङै सानफ्रोमबो बेसेन बांनायनि सायाव दिनै आइजोफोरा खुद्रिसारदों बिजेपि सरकारनि सायाव रायजो राजाफोरा बेसेन बांनायनि थाखाय गोजोननाय गैयै फोरमायदों बिजेपि खुंथाय गोहोआव थानाय समाव हादर नाङै बेसेन बांनायनि सायाव गुबुन गुबुन रायजोफोराव सोमावसारनाय नुनो मोन्दों बेबादिनो दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुराव अंगनबादि मावथि आरो मददगिरि बिथांमोननि दैदेननायाव गोबां आइजोफोरा ज' जानानै सोमावसारदों सिक्किमनि बारग' गिबि मन्थ्रि बिबि गुरुङा रुंसारि जाबाय बारग' गिबि मन्थ्रि बिबि गुरुङा 92 बोसोर बैसोआव दिनै फुंनि 6 रिंगायाव जोबथा हांबोयो बुंथिनो गोनांदि बिबि गुरुङा सिक्किम रायजोनि थामथि गिबि मन्थ्रि बिथाङा 1984 मायथाइयाव सिक्किमनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लादोंमोन आरो मावखुलियाव बिथाङा 13 सानल' जिरायदोंमोन बिथाङा 1984 मायथाइनि 11 मेनिफ्राय 24 मेसिमल' गिबि मन्थ्रिनि मावखुलियाव जिरायदोंमोन भारत सरकारा आसाम मेघालयनि सीमा जेंनाखौ अरायथायै सुस्रांनायनि थांखिजों आसामनि फरायसा आफादफोरखौ सीमा ओनसोलाव नायगिदिंहैनानै सीमायाव थानाय रायजोफोरजों सावरायहैनो हांख्रायनाय लेखायै मैया बरपथार पिलिंकाता आरो माइखुलि सीमा ओनसोलखौ जयै नायगिदिंहैनाय जायो बे नायगिदिंहैनायाव फारियै एबसु आसु आरसु गार' आरो आगसु माहारियारि आफादफोरा बाहागो लायो एबसुनिफ्राय जानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुवाहाटी एबसुनि आफादगिरि अनजालु मोसाहारियाबो बाहागो लायो सोनाब बेंगलनि बिधान सभानि एसेम्ब्लियाव दिनै दावहा सोमजिदों बिजेपिनि MLA आरो TMCनि MLA नि गेजेराव दुंहाव थासारि बिजेपिनि MLA मानुस टिक्का आरो TMCनि MLA अजित मजुमदारनि गेजेराव बुलायनाय बे दुंहाव थासारिया मानि थाखाय सोमजिदों रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै सोनाब बेंगलनि बिधान सभायाव सोमजिनाय दुंहाव थासारियाव लोब्बा थानायनि दायाव बिजेपिनि साबा MLAफोरखौ सासपेन्ड खालामो मिथिनो मोननाय बादिब्ला बे बुलायनायाव TMCनि MLA अजित मजुमदारनि गन्थङा बायो आरो बिथांखौ कलकातानि SSKM देहा फाहामसालियाव थिसननाय जायो बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मआ रमान हांखो सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय बर'नि फिसा शिवराम बर'नि नखराव आगान हैदों बुंथिनो गोनांदि शिवराम बर'आनो बर'नि गेजेराव रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जादोंमोन मुंख्लं शिवराम बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खलबारि आस्राबारि गामिनि मुंख्लं शिवराम बर'नि नखराव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मआ आगान हैनानै मुंख्लंनि बिसि दौग्रि बर'खौ लोगो हमनानै खौरां लाहैयो आरो दौग्रि बर'नो बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्म बिथाङा गावनि पेन्सन रांनिफ्राय 50,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन होनना बुंथियो उत्तर प्रदेशआव बिजेपिखौ हेफाजाब होनाय आरो बिजेपिया देरहानायाव रंजानायनि थाखाय सासे मुस्लिम लाइमोनखौ बुथारो उत्तर प्रदेशनि कुशीनगराव सासे मुस्लिम लाइमोना रायजोआव बिजेपि सरकारा देरहानायनि थाखाय रंजानाय आरो जय श्रीराम बुंनायनि थाखाय मुस्लिम सुबुंफोरा लाइमोनखौ बुनानै बुथारो जिउ गुमानाय लाइमोनखौ कुशीनगरनि बाबार होनना सिनायथिनाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गुमानाय लाइमोना गावनि गलानिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो लामा ससेयाव माखासे जायगानि सुबुंफोरा गाग्लोबनायाव जोखोम जानाय लाइमोनखौ लाखनौनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो बिथांनि जिउ गोमायो बक्सार लाभलिना बरग'हाइनि उनाव आसामनि आर्चारि गेलेगिरि जयन्त तालुकदार बिथाङा फैगौ एशियान गेम्सआव भारतनि जानानै गेलेनो थाखाय सायख'जायो मख'नो गोनांदि बिनि सिगां जयन्त तालुकदारा थांनाय 2006, 2010 आरो 2014 मायथाइयाव खुंजानाय एशियान गेम्सआव खेबथाम भारतनि जानानै गेलेखांबाय दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों